हाय लोगोफोर आहा नै खान्थाल बेगर जिरनानै लाबायहाय लाल साहाजों लोंसै मालाया मेगिजों जाखांबाय मुरि बिस्कुट बायदिसिना जाबाय आहा मेगिफोरखौ जानो बादों नै खान्थाल बेगर जोंनि बिमाफ्रा गोदो अखा हाबा बिदिनो खान्थाल बेगर एवना होयोमोन थालिर रुना होयो जुखाम सावना होयोमोन नालाय नै आहा माबाखौ जानोसै मा होनो खान्थाल बेगरखौ एवनानै लाबाय आङो गोदैले गोदै गोथावलाय जुसा मोजां एवदो खान्थाल बेगर जा गोथाव जाबाय एवनानै आंबो मेथाइ जाबाय थानो बिस्कुट जाबाय थानो उन्दैयाव जों जानला मानला बिदिनो जालाबायोमोन मेथाइ बारा मोनजायामोन मेथाइ गैयामोन बारा खालि चक्लेट माबा माबि मेरि बिस्कुट